खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 जुन 2023 बाराय जायो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गसाइनि खर'खौ दांनो मोन्दों आरो गसाइखौ नुदों। बाक्सा डिस्ट्रिक्टआव गसाइखौ नुनो मोननाय सुबुं ओंखारदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपुई दैमायाव गसाइ शिबनि खर'खौ दांनो मोन्दों आरो शिबखौ नुनोबो मोन्दों आरो बे नुथायखौ सासे ना फालांगिरि खालामग्राया गिबियाव नुनो मोन्दोंमोन। ना फालांगिरि खालामग्रा सुबुङा नाखौ दोननो थांनाय समाव बे नुथायखौ नुनो मोननाय जादों आरो बे जाथायखौ खोनानायनि उनाव ओनसोल नाङैनो बा रायजो राजाफोरा लोब लोब ओंखारबोनानै जाथायथिलियाव थांनानै नायहैदों। मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव खौरां। जुलिनि सानखालि गोबां रंजादोंमोन, नाथाय गावसिनि जुलिनि अखानायैनो हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। बारायसाव गोदानै जुलि जानाय जरासे हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना जुलिनि अखानायैनो अबथिरायै जिउ गोमादों आरो बिसोर हिन्जाव गोदान आरो हौवा गोदाना गावसिनि जुलि खालि गोबां रंजा बाजा खालामनानै मोसादोंमोन आरो पस्टमर्टेमनि रिपर्टनि बायदिब्ला बिसि आरो फिसाय सानैबो बिखा सानाय जानानै एबा हार्ट जानानै थैदों। थैनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय प्रताप यादव 22 बोसोर बैसोनि आरो पुष्पा 20 बोसोर बैसोनि। लोगोसे बे जाथायखौ लानानै गामि नाङैनो एबा ओनसोल नाङैनो गोथौयै दुखुखौ फोरमायदों। मानोना बिसोरनि जुलिया सानसे सिगांल' जादोंमोन, नाथाय सानसेनि उनावनो बा अखानायैनो सानैबो अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। मेट्रिक आनजादखौ लिरबावनो थाखाय साखाफारा खालामबाय थानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्स खालामदों जे जायफोरा 2022 मायथाइयाव मेट्रिक लिरगोन बिथांमोना मेट्रिक आनजादखौ लिरनो मोननाय नंला। अदेबानि क्लास 10 नि एग्जामखौ मोननाय नंला। डाइरेक्ट 2 थाखोआवसो एग्जाम जासिगोन आरो क्लास 10आवबो जागोन, नाथाय मेट्रिक बायदि एग्जाम जानाय नंला। मेट्रिक आनजादखौ स्कुल लेभेलावसो लानाय जासिगोन। उत्तर प्रदेश रायजोनि साननगर पुलिस बादानि सिङाव थानाय पाजरा गामियाव सासे आइजोआ गावनि असे फिसायजों नांलाय खमलाय खालामखांनायनि उनाव गावसोरनि 3 गथ'खौ दैखराव गावनानै इनाय बुथारखांनायनि उनाव गावसानि न'खौबो सावनानै सेवहांगार खालामदों आरो न'खौ सावखांनानै दायनिगिरि आइजोआ खारखुमा लांदों। थैनाय गथ'फोरनि मुङा जाबाय आकाश 8 बोसोर बैसोनि, कृति 2 बोसोर बैसोनि आरो उनु 1 बोसोर बैसोनि। बे समाव पुलिसा दायनिगिरि सान्दा मुंनि आइजोखौ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ, नाथाय दासिमाव नागिरना मोनथ'नाय जायाखै आरो बे आइजोनि फिसायनि मुङा जाबाय अमरजित। गामिनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला अमरजित आरो सन्दानि गेजेराव सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन आरो अमरजितआ सानफ्रामबो हाजिरा मावनानै जायोमोन बा जाग्रामोन। बेनिखायनो बिसोरनि गेजेराव रांनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जाबाय थायोमोन होननानै बुंनायजों लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि आइजोखौ एबा सन्दाखौ आयेननि बायदि साजा होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। त्रिपुरानि कान्चनपुरनि दासपारायाव TSR एबा त्रिपुरा स्टेट राइफलनि सासे जवाना गावनि सार्भिसनि राइफलजों गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय जवाननि मुङा जाबाय शरद सिंह, वेस्ट बेंगल रायजोनि थागिबि। नाथाय शरद सिंहआ गावनि जिउखौ मानि जाहोनाव फोजोबखो, ना न'खरनि थाखाय फोजोबखो, ना गावनि लोगोफोरजों नांलाय खमलाय खालामनानै फोजोबखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारियाव थानाय आस्थु एबा आसाम साइन्स एन्ड टेक्न'लजि इउनिभारसिटिनि साखाथिनि मोनसे हाखराव सासे सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। थैनाय सुबुङा हाखराव दुगैनो थांनाय समाव हाखराव गबनानै थैदों होननानै मानसिफोरा फोरमायदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय समर टेका। उनाव समर टेकाखौ पुलिसा बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।